अनेक अनेक बरक सावजे आं यूट्यूब ने केरियर माने केरियर माने किन्तु निनी सागो अमतिनो कंटेंट मा तंगने अमतिनो इंटेलिजेंट मा तंगने अमतिनो क्रिएटिविटी मा तंगने जे सोसाइटी बो बिनि बेनिफिटिंग गो एबा एंटरटेनमेंट बो निन बेनिफिटिंग गो हंगा जों यूट्यूबर मनो जत बर यूट्यूबर मैया अनेक जन वाक बखर जाय फुनुगो हाय फुनुगो अब माने तमिन छना माने अब व्यूअर्स डिस्क्रिपेंसी हाइंग अब माने किरिमाइसे रखाव आजकल केम नर बेनिफिट प्रॉफिट करे बरो तंगना जरा मागना था जरा मागना थांगो रिसोर्स मागना थांगो निन मोबाइल यूज कर थांगो हेदिबा डेटा मागना थांगो ग सोसाइटी बा इफेक्ट ता मलाबुंनाय आं कायसा जेकुनो बाहान गोथां थैगोनां जाय फुनुगै जे आंखे बनो माने आं किरि सुगिया आं डेरिंग बर दानि फुनो मुसुंबा हेदिबा कारण फान गोनां बाय कुनो इया इंटेलिजेंट गोनां बाय सिंगु हेदिबा अब आर्टिफिशियल इंटेलिजेंस फाइमाने चिनि टाइप से क्रिएटिविटी बारिनाय चिनि सोच टाइप एडवांस नाय चिनि इनकम टाइप गोबां नाय चिनि कंफर्ट जोन टाइप फाइनाय